बाय नै दिनै से 19 अक्ट'बरखालि सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 1 नम्बर नावखाथा बाथौ थानसालियाव दुलाराय जोंनि बियाब सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबोखौ दिनै नावखाथा 1 नम्बर नावखाथा बाथौ थानसालिनि दरखंआव गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे माइनाव फोरबो आफादखौ जोङो गुबै गागि आफादा खुङालासेनो जिहेथु फोरबोआ माइनाव फोरबो, बे लेखा जोङो जोंनि बियाबनिनो गागि बियाबनि सिङाव थानाय दालाय आफाद माइनाव फोरबो आफादनो बे बिबानखौ दैदेननो थाखाय होनाय जादों। आं मिथिनानै ना नुनानै दिनैनि बे खौसेथियाव रायजो राजानि खौसेथिजों बे 1 नम्बर नावखाथा बाथौ थानसालियाव गंबा गामिजों बानजायनायाव जेरै 1 नम्बर नावखाथा, 2 नम्बर नावखाथा, 3 नम्बर नावखाथा, हस्तिनापुर आरो हस्तिनापुर हन्थापारा बे गामि गंबाखौ खौसे जानानै दिनैनि बे माइनाव फोरबोखौ खुंनाय बिबानखौ बिथांमोननो होदोंमोन। बे लेखा दिनै 19 अक्ट'बर 2025 मायथाइनि जा देवबार फुंनिफ्रायनो जागायजेननानै मोनाबिलि हमना ला 4 बाजिबा जोङो फोजोबहैगोन बे हाबाफारिखौ। दिनैनि बे हाबाफारिया गोगोमैनो गाजा गोमजायैनो जादों। मानोना धोरोम सिबिनायाव माइनाव आफादनि मा बिबान थायो बे बिबाननि सायावनो सावरायमेलखौ आयदाखौ लानाय जादोंमोन। जानो हागौ दिनैनि बे सावरायमेलाव जोंहा सेथि बुंथिगिरि मानगोनां मुस्रिमा कल्पना सरगियारि दैमारिया जा माइनाव आफादनि बिबाननि सोमोन्दै गुवारैनो रायजो राजानो माइनावफोरनो फोरमायथिनानै बुंथिना होदों। बे लेखा उनाव मानगोनां मुस्रि ललित चन्द्र बर' जाय बारग' दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारिमोन, सानसे समाव एसिसटेन्ट नेहाथारिमोन, बिथाङा दा बोखावजायै लखिमपुर जिल्लानि बोसोनगिरि, बिथाङाबो माइनाव आफादनि जा माइनावफोरनि बिबान बे बिबाननि सोमोन्दै बिथाङाबो सावरायमेलाव बिबुंथि लाखियो। दिनैनि जा आरो फोरबो दंबावो, दा मोनसे जेवारि सावजेननाय, माइनाव बरायनाय, माइनाव बरायनानै बाख्रियाव सोहैनाय। आं मिजिंथिदों बिब्दि जायोब्ला आरो लोगोसे मैया दाखालि जा खौरां मोनथिनाय जोङो बाथौ माहारिया बाथौ धोरोमखौ लानानै जोङो जेरैबायदि हास्थायदोंमोन बर' रायजोआ बर' माहारिया थिग बे लेखा जाफुंसारनानै फैबाय। दाखालि 1 अक्ट'बर 2025 खालि जोंनि जा धोरोमखौ इयुनाव फैनाय सेन्सासाव बाथौ धोरोम होननानै लिरनो हानायनि जेरैहाय माने गुबुन गुबुन धोरोमनि माहारिफोरा हिन्दु ख्रिस्टियान बायदि लिरनो हादोंमोन, थिग बे लेखा बाथौ धोरोमनियाबो फैगौ सेन्सासनिफ्राय लिरनो हागोन होननानै सरखारनिफ्राय फोसावनायलाय जोंनो लाइजाम हरनायलाय जोङो जोबोर गोजोननाय मोनदों। इयुनाव जोंनि बे धोरोमखौ बर' रायजोफोरा आलो गोजोनै दैदेनलांनाय खौसेयै दैदेनलांनो हायोब्ला जानो हागौ बुहुमनाङै बे बाथौ धोरोमा गोसारगोन। गोजोन्थों। फोरबो बे माइनाव फोरबोखौ बर'नि बाथौ धोरोमनि थामथि फोरबो, बे थामथि फोरबो सेथिया जाबाय बैसागो, नैथिया जाबाय आमथिसुवा, मोनसेया जाबाय थामथिया जाबाय माइनाव फोरबो, ब्रैथियाव जाबाय ओंखाम गोरलै जानाय आरो बाथियाव जाबाय मागो। बे जाबाय मावनाय दांनायनि सोमोन्दै जा सुबुङा माइखौ लक्ष्मि होननानै बुङो, बे लक्ष्मियानो दिनै जोङो बरायजेनदों। मानोना दिनै दायो बे फोरबोआवनो माइआ जिहेथु ओंखारजेनो, बे ओंखारनायखौनो आफा इसोरनि सेराव बोर गाबज्रिनानै जाहाथे जोंनि मावनाय आबादफोरा जेनिबो खैफोदाराव गोग्लैयाजासे एम्फौ एनलानिफ्राय बासिथों, बारग' होनानै जाहाथे जोङो आबादखौ आबुङै मोनफुंनो हाथों, बेखौ लानानैनो आफा इसोरनि सेराव आर'ज गाबनायजों लोगोसे माइनाव फोरबोखौ खुंनाय जायो। बे समाव जाथाया ओरै जाहैबाय, घटनाया लाइमोनाबो दंमोन, दङ खायसेफोरा, खिन्थु जेरैबायदि थानांगौमोन बिदि जायाखै। मोनसे बाथ्राया जाहैबाय सिमेन्ट सापरियाव बर' कलेजनि फरायसाफोरा मोनसे गोग्गोम मिथिं मेल खुंदों। बे खुंनायाव लाइमोन आफादनिफ्राय हमना ला जोंनियाव लाइमोन आफाद दंमोन, बे लाइमोन आफादनि बिबानगिरिफोरा कलेजनि स्टुडेन्ट जानायलाय आरो बिथांमोना कलेजनि फरायसाजों खौसे दिन्थिनांगौ जानायाव दिनैनि बे माइनाव फोरबोआव लाइमोन हान्जानिफ्राय गाजा गोमजायै हेफाजाब होनो हायासै। बेनि थाखाय बिथांमोना जानो हागौ जोबोरैनो गोसोआव दुखु थाबाय। जियानो जायाथों, माइनाव हान्जानिफ्राय जेरैबायदि हेफाजाब होबाय, अदेबानि माइनाव फोरबोखौ गामि गामिबो खुंनाय जायो जेब्ला गोबाङानो माने खम जायो। गामियाव जुदि गासैबो गावबा गाव गामिया खुङामोनब्ला जानो हागौमोन बे पेन्देला जायगा थोस्लाबनाय नङामोन, बहुद गोबां जागौमोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि सिमेन बियाब बाथौ धोरोम गौथुमनि सिङाव जोङो 67 गं बर' गामि दङ, बाथौआरि धोरोमनि गामि दङ। ओंखायनो गासैबो गामिनिफ्राय रायजो राजाया जुदि फैजोबनाङोमोनथाय होमब्लाना बे 1 नम्बर नावखाथानि थानसालियाबो जायगा थोआ, आलियाबो जायगा थोनाय नङामोन। जेयानो जायाथों, जोङो बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ दुखु मोनाखै। दिनै जेरैबायदि माइनाव फोरबोखौ माइनावफोरनो खुंनो जों खाबु होबाय, बे खाबु होनायाव बिथांमोना जेरैबायदि खुंबाय, जानो हागौ जोङो गागि आफादनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं बिथांमोननोबो रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि आफाद।